गिबि सेन्टारावनो Emmas.Wisdom चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैबाय। इयुनाव मा जालांगोन आं बे बिषयनि सायाव नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैबाय थादों। हेल' आंनि मुङा इमानुएल बसुमतारी। आङो सासे इसोरनि रावखौ बुंग्रा आरो फोरोंग्रा। नोंथाङा जुदि सिगां खेब आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा आंखौ आरजजों आरो साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामनो हागौ। आं आसा खालामो नोंथाङा बे चेनेलनि दारै इसोरनि बोरखौ मोनगोन आरो इसोरनि रावखौ सोलोंनो हागोन। फै होमब्ला आं दिनै नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ लाबोनो हास्थायदों। बे जाबाय गग आरो मगगनि बिषय। गग आरो मगग। आं नोंथांमोननि गेजेराव दाख्लि हाजारसे बोसोर जिसु ख्रिस्टनि हाजारसे बोसोरनि जे सासन खालामनाय बे बिषयफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फारि फारियै आं खोन्थानानै होलांबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे हाजारसे बोसोरनि उनाव मा जागोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दान्दिसे बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेनिखायनो अन्नानै दसे सम इसोरनि रावखौ खोनासङोब्ला गाहाम जागौ आरो इसोरा बे इसोरनि बोसोनजों नोंखौ थुलुंगा होनो हागौ आरो इसोरनि रावजों नोंखौ दैदेनगोन। फै होमब्ला आं इसोरनि रावनिफ्राय फरायनानै लाग्रोनि। बे जाबाय नुजाहोजानाय 20 अध्याय 7निफ्राय लानानै 10सिम। Revelation chapter 27निफ्राय लानानै 10सिम। आं नोंथांमोननि थाखाय आङो फरायनानै होनि। हाजारसे बोसोरनि उनाव सैताना जोबजानायनिफ्राय हगारजागोन आरो बियो थांनानै गासै बुहुमाव सेरखाय बेरखाय जानानै थानाय हारिखौ बे जाबाय गग आरो मागगखौ सोलायहैगोन आरो लैथोनि बालाया जेसेबां एसेबां मानसिफोरखौ दावहानि थाखाय ज' खालामहैगोन आरो बे मानसिफ्रा बुहुमनि जेरावबो थांनानै इसोरनि मानसिफोरनि बादा आरो बिनि अन्नाय नोगोरफोरखौ बेंखनहैगोन। नाथाय सोरगोनिफ्राय अर ओंखारबोनानै बिसोरखौ संहार खालामगोन आरो जेराव जुनार आरो नंखाय नाबिया गारसोमजादों बे जायगा जोंनाय अर आरो गन्धकनि लैथोआव सोलायग्रा सैतान गारसनजागोन। बेयाव बिसोरो अनजिमा गैयै जासे हर सान सैसोनांगोन। स्रायैनो नोंथाङा इसोरनि रावनिफ्राय नुजाहोजानाय 20 अध्याय 7निफ्राय लानानै 10 अध्याय खोनासंनो मोनबाय। आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बिषयखौ बुंबाय थादों। साबखांथिनि बिषय आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। 666 बा 666 सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। सेकेन्ड कामिं बा जिसु ख्रिस्टनि संसाराव नैथि फैफिननाय बेखौबो आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। हाजारसे बोसोर जिसु ख्रिस्टनि बे संसाराव रायजो खुंनाय आं बेखौबो बुंबाय। नोंथाङा जुदि गिबि खेबनि थाखाय नायदों बुजियाखै अब्ला आवगायनि जे आपल'ड खालामखानाय भिडिअ अन्नानै नोंथाङा नायनो हागोन। साबखांथिया मा, 666 मा, जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाया माबायदि जागोन आरो जिसु ख्रिस्टनि हाजारसे बोसोर रायजो खुंनाया माबायदि जागोन बेखौ नोंथांमोना नायनानै बुजिनो हागोन। दा आंनि गिबि थांखिया बे भिडिअनि दारै नोंथांमोननो बेखौ मोनथिहोनो हास्थायदों दे हाजारसे बोसोरनि उनाव माबायदि संसारा महर लागोन। दा बाइबेला जोंनो खोन्थादों हाजारसे बोसोर जोबनाय लोगो लोगो सैतानखौ इसोरा जोबनानै दोननाय जायगानिफ्राय बटमलेस पिट होननानै बुंदों इंलिसाव, बे जोबनानै दोननाय जायगानिफ्राय हगारगोन। सैतानखौ हगारगोन आरो हगारजाखांनाय लोगो लोगो सैताना गासै संसाराव थांनानै बियो मानसिफोरखौ फुस्लायगोन आरो इसोरनि मानसिफोरनि हेंथा आरो इसोरनि हेंथा गसंनो थाखाय मानसिफोरखौ फुस्लायगोन आरो मानसिफ्रा सैताननि खोथाखौ
बियो खोनासंगोन दा नाय अनजाग्राफोर आं नोंथांमोननि गेजेराव दाख्लै बुंनानै थांखांबाय दे हाजारसे बोसोराव इसोरनि रायजोआ सान्ति ओरैबायदि आग्लाय बिग्लाय ओरैबायदि रंजानाय धोरोमिया बेबायदि रायजोखौ नुखांनायनि उनावबो इसोरनि फारसे गोसो होआलासेनो इसोरखौ बाख्नायालासेनो आरो बिनि बोसोन बायदि थाबायालासेनो बिसोरो सैताननि रावखौसो बिसोरो खोनासंगोन गोबांथार समाव जोंबो बेबायदिनो अनजाग्राफोर इसोरनि रावखौ जोङो खोनासङो गिर्जाफ्राव इसोरनि रावखौ जेब्लायबो जोङो खोनाबाय थानो मोनो इउटुबनि दारै ससियेल मिडियानि दारै आरो गिर्जाफ्राव जोङो थांनानै इसोरनि रावफोरखौ जोङो सोलोङो नाथाय गोबांथार समाव जोङो सैताननि रावखौसो जोङो खोनासङो बै समावबो नै अनजाग्राफोर मानसिफ्रा इसोरनि रायजोखौ ओरैबायदि समायना रायजोखौ नुखांनायनि उनावबो जेब्ला सैतानखौ हगारनाय जागोन सैताननि रावखौसो बिसोरो खोनासंगोन नैबेवहाय इसोरनि रावा बुंदों 8 अध्यायाव इसोरनि रावा बुंदों 20:8 आरो बियो थांनानै गासै बुहुमाव सेरखाय फेरखाय जानानै थानाय हारिखौ बे जाबाय गग आरो मगगखौ सोलायहैगोन आरो लैथोनि बालाया जेसेबां एसेबां मानसिफोरखौ दावहानि थाखाय ज' खालामहैगोन गग आरो मगगखौ सोलायहैगोन होननानै इसोरनि रावा बुंदों जेब्ला जोङो इजिकेलनि 38-39आव जों नायो अब्ला जों नुनो मोनो गग आरो मगगआ मा गग आरो मगगआ जाहैबाय मोनसे हारि नैबे सैताना माहारिफोरखौ गासै संसारनि माहारिफोरखौ सोलिहैगोन आरो इसोरजों जेंना जुजिनो ख्रिस्ट'जों जेंना जुजिनो आरो बिनि मानसिफोरजों जेंना जुजिनो बिसोरो थांगोन नाथाय जोंनि इसोरनि रावा बुंदों जेब्ला बिसोरो दावहा नांनो थाङो जेब्ला बिसोरो दावहा नांनो थाङो अब्ला इसोरा बिसोरजों दावहा नाङालासिनो मा होनदों इसोरनि रावा गावनि खुगानिफ्राय ओरैबायदि अर ओंखारहोनानै बिसोरखौ फोथैगोन आरो सैतानखौ जोबनो रोङै अरगें बे अरगेंआव गारसोम हरगोन जेराव एन्टिक्राइस्ट आरो फल्स प्रफेट बे सानैया जेराव दङ बेयाव इसोरा सैतानखौ अरगेंआव जोबनो रोङै बे जोबनो रोङै अरगेंआव गारसोमगोन जेराव हर सान सैनांनाय जागोन नैबे जिनिसखौ जों नुनो मोनो आरो जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायाखै सैताननि खोथाखौ खोनासंनानै थाबायबाय थादों बिसोरबो आं नोंथांमोननि गेजेराव इयुनाव लाबोगोन इसोरा बिसोरखौ बिसार खालामगोन आरो बे सैतानखौ गारहरनाय जायगायाव अरगेंआव जायखौ इंलिसाव होनदों हेल बेयाव गारसोमनानै हरनाय जागोन दा जों नैबे जिनिसखौ जों नुनो मोनबाय जे सैतानखौ इसोरा मानो हगारा मानो होनोब्ला मानसिनि गोसोखौ इसोरा आरोबाव नायनो हास्थायबावदों आंखौ फोथायो ना सैतानखौ फोथायो आंखौ अनो ना सैतानखौ बांसिन अनो दा जेब्ला जिसु ख्रिस्टआ सैतानखौ हगारो मानसिफ्रा सैताननि फारसेसो बांसिन गोसो होयो सैतानखौसो फल' खालामो आरो बेजोंनो इसोरा मोनथिबाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ अनो नंमारगौयैनो इसोरनि बोसोन बायदि थाबायो आरो बेखौल'नो हामलायो बिसोरसो सोरगोनि बाहागि जानो मोनगोन बेनिखायनो अनजाग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जोङो नैबे बिषयखौ जोङो मोनथिनांगोन कि जों ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय जोङो ख्रिस्टियान बिमा बिफा जानायखाय नै जोङो इसोरनि बोसोन बायदि जोङो थाबायदिनि सैताननि बोसोन बायदि नङा सैताननि राव बायदि नङा बबेखानि जोङो इसोरनि राव बायदि जोङो थाबायनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दा गग आरो मगगआ मा आं नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिबाय आरो बेनि उनाव मा जागोन आङो इयुननि भिडिअ'आव आपल'ड खालामगोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आमेन